बिदिनो जाहोनानैब्लाबो दा जों रंजानो होननानै जोङो आरोबाव दानिसो बयखौबो रंजाफावनो खावलायसै गाबोन बेनिफ्राय थांनानै आरो गुबुन जायगायाव हाबाफारि दंबावो गेरखौ बयबो मोसागोन ना सेंग्राफोर सिख्लाफोरखौबो बांद्राय नुहरा मोसादों गोबाङानो अब्लाबो एसे आन्दोआव मोसादों आरोना Mari dulu kasih rumah sama orang kau
बेनि उनाव हारसिं फैसै ना जय बैसागु बोथोरनि गैया बेट्रि डाउन जाबाय ना लासै लासै जागायनोसै
Thank you.